सनितपुर टेलामारा थांगासिनो जोङो नै ओइ अबाव थांगोन नोंसोरलाय टेलामारा आब'मोन आब'आ रायबावबाय आंखौ नायलांबाय थांगासिनो मोननोसै 2 घन्टाल' लागोन नामा मा जायगा मोनखोथाय आब' दलगाव ना बिसमारि बाजारनि लोगोफोर नायलां बिसमारि दलगाव थांगासिनो दङ मोनथारनोसै लेल हायलायबाय लोगोफोर माला मोनबावो बेसर बिबारानो जि बेसर बिबार नंगौना नङा बे स्ट्रबेरी आबाद नै बिराद गुवार दासो गायहांदों भिडिअ कल खालामाखै सफैबाय नै दा बावैसो सफैदों मोसाग्राफ्रा गथ'फोर सनाफोरलाय रिसेपसनाव थांगोनसै जोङो दसे हेल' सनाफोर नोंसोरो सानबेसे जाखो खस्थ' खालामनायालाय सानबेसे हा गोबावसै ना आयै सनाफोर नोंसोर बे जिल्लानिखा ना सनितपुरनिनोखा दे खैजन नों गासैलाय 160 जन अ आसा दे दिनैथ' मोसागोन दे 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 जों क'क्राझारनि दा बावैसो सफैदों रिसेपसनाव थांगोन जों मोजां मोसाना आंबो मोसायोमोन गोदो दे बाय बाय ओइ नै आब'मोनहा रिसेपसनाव थांग्रोबाय बेसेबा गुवार लोगोफोर गुवारथारनि गाजां गुवारखा माखासे दासो फैगासिनो नायलांबाय था हागौमानि देखायलांगोन आं सम मोनोब्ला मैदेरखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ रायनांगौ सिगाङाव बाथौ धोरोमनि बोसोन जोङो बाथौ थानसालिखौ नायनानै लाग्रोनि सिगां गाबोन फैलायदो लोगोफोर गेवलां मेलाव फैलायदो बयबो बाथौ थानसालिया हेल' आब' दे खस्थ' मोनसिगोन ना आब' जोंनि क'क्राझार जिल्ला माइनाव आफादनि गाहाय आफादगिरि औ थानसालिखौ नायनानै लाखानोसै दिनै नङाबा गाबोनहाय समबो मोननाय नङा जागोन मिटिङाव जिरायोब्ला बाथौ खुलुमखांबाय जोङो दसे ओमफ्राय गेटआव थांसै गाबोन नुनाय नङाना ओंखायनो दिनैनो बेरायखाबाय बेयो मेन बाथौ थानसालि जाहैबाय माइनाव गेजेरनिया बोराइ बाथौ साहा जोंना माइनाव आरो बाराजा नै दासो जेसिपि होगासिनो दङ जेसिपि होबावगासिनो दंबावो बेयाव आरो ससे आद्रा दंबावो खोमा हाबाब ओइ सेन जेखाइ खबाइबो दङ ओइ नै आब' सेन जेखाइ खबाइ नायनि फै
सेन जेखाइ खबाइ बेसे समायना। बेयो गोथैसि बावनायनि गाबोननि थाखाय थियारि खालामना दोनबाय नै। आरो बैयो फिरफिला दैखोनायनि बिराद मोजां बिबार बागान खालामदों। सार फैबाय सार। मेन लामा बैयो बेयो नैबेजों भलन्टियारफोरजों गासिबो बेनिफ्राय लाहरबासो गासिबो थाजोबो। मेन गेटआ बेनो नै। दहायो खेबनो हास्लाबासै लोगोफोर। जोंना लोगोफ्रा फट' लासोगारदों।